दैसा सेराव नोंखौ लोगो मोननाया। अन्थायाव जिरायलायना समाय जोङो लानाया। गुसु गुसु दैसानि सुहाबलायनाय गोसोआव उख्ले उख्ले गेलेदोंमोन नों आंनि बिखायाव। बर' सिखोला, फैफिनगोना देग्लाय सना? हेल' लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थामनेलावथ' आरो इन्ट्र'आवथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर, गोजाम बोसोराथ' जोबसिगोनानो नङा होमबा लोगोफोर? दायो डिसेम्बर दान। बे डिसेम्बर दान जोबनाय लोगो लोगोनो जानुवारि दान सफैसिगोन लोगोफोर, गोदान बोसोर सफैसिगोन। नोंथांमोना गोदान बोसोराव जोबोरैनो रंजानो थाखाय गोदान मिउजिक आरो सं नोंथांमोननि थाखाय नांगौ जायो। स' बे गोदान बोसोरनिनो बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय बिथां जाखांफु जेसि नार्जारि बिथांनि मोनसे निउ इयारनि मोनसे सं फैनो थांगासिनो दं लोगोफोर। स' बे गोदान मोनसे फैनो गोनां जेसि नार्जारि बिथांनि मेथाइ रोजाबनायाव गोदान मोनसे फैनो गोनां आपकामिं मिउजिकनि मुङानो जादों सरलपारा। ओमफ्राय लोगोफोर, बे सरलपारा आपकामिं अफिसियेल मिउजिकखौ नोंथांमोना जोबोरैनो खोनासंनो थाखाय एक्साइटेड जादों नङासै? नोंथांमोना सोर सोर एक्साइटेड जानानै दङ, कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। स' आरो मेथाइजों लोगोसेथ' गोदान मिउजिक भिडिअबो फैफाखायो। स' नोंथांमोना जोबोरैनो बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाखायो। बिथां जेसि नार्जारि बिथांनि मेथाइ रोजाबनायाथ' जोबोरैनो मोजां जाखायो आरो बे गोदान मोनसे फैनो गोनां सरलपारा मुंनि आपकामिं निउ इयारनि मिउजिकआ आसा खालामो जोबोरैनो मोजां जागोन आरो नोंथांमोननि थाखाय रंजानायनि थाखाय जोबोरैनो बे मिउजिकआ अनसायजायो आरो जोबोरैनो मोजां जायो। लोगोफोर, नोंथांमोना बे मेथाइखौ बयबो खोनासंनो थाखाय रेडि जानानै थाखादो लोगोफोर। आरो बे मेथाइनि गोदान मिउजिक भिडिअ फैयोब्ला आं नोंथांमोननि सेराव आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होनो नाजाबावगोन लोगोफोर। स' नोंथांमोना बे मिउजिकखौ बयबो खोनासंनो थाखाय रेडि जानानै थाखादो। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना थाबैनो मोनथिनो मोनग्रोनाय बायदि।